Itis सानसे हा itis हाय नामलि batwn हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनै गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय ओमफ्राय लोगोफोर आयु बार सोगारदोंहाय बेखौ ओरै थिखोना दोनहरलाय नेर फैबाय थाबाय लोगोफोर बेरे फुंजान नै जानायनि लाहार फाहार थालिर फस्ला नै लोगोफोर थालिर फस्ला मैया बाजाराव बानायना लाबोदों मोनानि बाजार ओमफ्राय आयु जुग जाबाय थालिर फस्ला खिन्थु मालाबा माबा प्रग्रामाव मोनजायो न'आव बानायनानै जानाय जाफेराखै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो नायलांबानो जाबाय नै आं बिदिनो रग' हासै मोनजानायनि एसे गिदिर हागोन आङो लदब रेडि दा एवनायावनो रबखागोन नालाय बया दा लुबैदे मादैनि ओंख्रिखौ दिनै ओमफ्राय अनलाजों थालिर फस्ला नाथुर जुनाय बायना लाबोदों आं मैया गोजा बिराद गोथाव जानोसै नै लोगोफोर थालिर मैखुननि बे मादानि बेदिखौ जायोना जों गोदो उन्दैयाव जि मेथाइ गैया मा गैया बेफोरखौसो जालाबायोमोन जों उन्दैयाव मा जायो मा जायामोन ओमफ्राय नै लोगोफोर लाव बिजौबो एवगोन लाव बिजौ नाथुरखौ एसे एवस्रोनोसै लोगोफोर एवस्रोनानै दोनसै अनलायाव होनो नाथुरखौ खांनानै दोनबाय आङो एवथ्रमनानै थालिर फस्लाजों अनलाजों संनो नागिरदों आङो लास्रानोसै बाथोन देनोसै लोगोफोर नाथुरखौ एसे अनलायाव बाथोनबा गोथाव मोनो होसनखानोसै मोनफालाजोबथोंसै कालारखौनो नुवाखै लोगोफोर नै बिराद मोजां कालार जाबाय नङाबा लद' नाथुर बाथोन लोगोफोर नाथुर बाथोन लोगोफोर नै आंहा इटिस जानो मोखाङाव जि देलायदों इटिस जानोसै हा इटिस एलबामनि इटिस जानोसै बेखायनो सिख्ला गोरलैनि एसे देलायदों आं नोंसोरनो खिथानो बावबावदोंसोमोन फर्मुलाखौ लोगोफोर माइरं गुन्दैजों गाइखेरजों लागायनानै फुन मोजां जायो मोखाङा खदाय वाइट पार्लाराव थांनो आरो इदिनो फुननानै लानांगौ आरो लोगोफोर नोंसोरबो फुननो हागोन सामफ्रामबो फुननो हाबाथ' मोजां सनाफोर ओमफ्राय खिन्थु आंहा टाइम गैयाना बिराद गोबावनि उनाव दिनैसो फुनबाय आंना लाव बिजौआ मोनबाय नै लोगोफोर बिराद साइज मोनखाबाय बांद्राय मोनब्रै होआ आङो बिदिनो जायो फस्लाया रुइबाय लोगोफोर नै अन गुन्दै होबाय आं लागाव माबार माबायाबा बरिया जायोलै मोजां जाया हाय नामलि नाथुर जुनाय लोगोफोर अनला थालिर फस्ला जोबबाबो सिखारनो रोंखानाय नंलाहाय सयथिबो लुगैनो नाङा दे मादैनि ओंख्रिखौ बानलुखौ एसे थुग्लिनो खरस गनायनि लोगोफोर आखाम जासै आहा अनला ओंख्रिजोंनो खादाय आहा बेदर मोनबाय थानो आरो लोगोफोर अनला ओंख्रिजों जानोसै ओमफ्राय लाव बिजौ भाजा एफा बुरजा लालालै ओमफ्राय ना बाथोन नाथुरखौ आरो बाथोन देबावदों लोगोफोर जानो गोनां खालामबाय
सोर सोर जानाय भिडिअ नायो नोंथांमोनहा दिनैबो अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै लाव फिथाइ गोरलै बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो आक्रमण होथारनोसै। आयु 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 थालिर बेजे नाथुर मजा गोथाव जादोंना फिसा गोथाव मोनाखै मोनदों गोथाव मोनथारदों नो गोदोना सोमावलायथारदों नाथुर जुनायाबो जि बोरैबा रथ' रथ' आक्रमण लोगोफोर नाथुर बाथोन नाथुर बाथोना गोदै मोनलायलायथारदों सामब्राम बरहा होनानै देनानै मा थाम्फै बिरलाबायफैखो एक्चुअली बिराद गोथाव जादों लाव बिजौआ एसेबानो मोनब्रेबावसिगोन ना माबा सुग्रा एवदोंना दैयानो जि बुरजा गदों गुदुंखायनो सुदों होननानै बेहाय हायनानै लादों लोगोफोर थालिर फस्लायाबो जि गोदै लोगोफोरा आजिखालि जानो लुगैबानो बायनानै मोनजायो ना गोदो आरो फांसे दानखावनानै खस्थ' एख'लायनानैसो जानांगौमोन दा हाथायाव बाजाराव लानानै फैबानो मोनो थालिर फस्ला जानांगौ होनबानो खस्थ' फांसे दानफायनांगौ बाथोना बिराद गोदै गोथाव जादों नाथुर बाथोन लोगोफोर लुगैयाखैबानो जाबायलै सुथिबा सासे आगै आंखौ कमेन्टआव होनहरदोंखि ओंखामखौनो हरा ओरै मन'यो होनदों नंगौ आं हरा अयबास ओरैनो एसे एनै हरो नों हरमालाय एफा बुरजा ओंखाम संनायखौ बबेखौ हरखोनो मोनदों बिदिबाथा होननानै बेसेबांबा गोबाव नांगौ बेखौ गेब्लेहोजोबनांगौ बेखौ हरग्लिजोबनानै जानांगौबाथाय 1 घन्टानि बारा लागोन ओंखाम जानो
बेखौनो गग्ल' गाग्ला बयबो अरखायाहाय अरनाया एसेल' अरना मोनखायोमोन आंहा थाब थाब सिनस'यो नालाय आरो भिडिअ'आव जानाय नोङो थाब थाब जायाबा गोदो जानायखौ गाज्रि नुयोना आरो आं बिराद स्पिडआव जाखाथारो आखानि लानाय आखायाबो बिदिनो जाबाय हां मेंगुलायोमोन होनलाय आं बिदि खरा जाबासो ओंखामखौ हाबो आंना थालिर फस्ला गोरा जानानै खि गोरा जायाबानो जायोलै गासिबो लाव बिजौआ बांद्राय गोदै नङा जोंहानि बेहाय गायनाया बिराद गोदै जायो लाव बिजौआ उदैयाव फानसै हैलाबाय थांसै